26 बोसोरनि बिजुलि मोसाहारिया 52 बैसोनि अलेन बसुमतारीजों खारखोमानानै दं। चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव थानाय सा सालबारि गामिनि थागिबि अलेन बसुमतारीजों रुनिकाटा थानानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि 26 बोसोर बैसोनि बिजुलि मोसाहारिया थांनाय 20 दिसेम्बर खालि खारखोमालांदों होननानै नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायदों। अलेन बसुमतारीनि आंगो बिसि जियाश्री बसुमतारीया नखरखौ गोसोखांनानै फैफिननो खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। 1 सप्तानि गेजेराव फैयाब्ला नखरनि दोहोनखौ अलेन बसुमतारीनि आंगो बिसि जियाश्री बसुमतारीनि मुङाव लिरनानै होनाय जासिगोन आरो बे नखराव आगान होनो मोननाय नङा होननानै फोरमायदों गामिनि बोसोनगिरि फुजाराम बसुमतारीया। जुदि बिसोर सानैखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बराव खिन्थाहरनो नखरनि सुबुं आरो गामिनि सुबुंफोरा खावलायहरदों। जोंनि गामियाथ' जेन'बा आङो नर्थ सालबारि दा जोंनि आइनि गामिया ओमफ्राय दाथ' जानाया मानि जों दाबसेयाव हाबा जानाय हिसाबै जों मोनथिजोबा ओमफ्राय आं बिनि फिसाजो देरसिन आरो आंथ' जेबो रोङा बिदिनो ओमफ्राय दा जोंनि बाबाखौ आं बिदि सानाखैमोन ओमफ्राय दा जोङो बायसान्सनि जोङो बै मासावनो जेनेबा जों जेखौ माबादों बेखौ हास्थायबाय जों मोनजानो लुबैदों आरो मोनबाय बायसान्सनि मोनोबाबो जों हिनजावखौ सोनाय नङा आरो जोंनि बाबानि नामा अलेन बसुमतारी जोंनि खारनायाथ' दा जों गामियावनो हाबा जानाय हिसाबै जों डिसेम्बर 20 थारिख ना मा होनखो दा डिसेम्बर 20 थारिखआव थांदों माने थगायनानैसो थांदों आरो आङो गारिनि माल लायनानै आं एसे देरि जाबोगोन इदि जाबाय बेयो ओमफ्राय जोंथ' मोनथिजोबाखै फैगोन ओमफ्राय फिसाजोखौ जेन'बा नैबे दा न'आव थाफैनाय हिसाबै बेखौ होनबाय आरो आं ओरैबायदि गारि गाज्रि जादोंहाय आं लायनो ओमफ्राय बेयो जोंना बिनानावा सोंदोंनो आङो ओंखाम संफानांगौ ना संफानाङा बाबानो बेफोरबायदि जादोंनो आरोखि बे ओंखारनाय समाव ओमफ्राय ओंखारनायाव बियो बिदि होननानै सोंनायाव बियो होनबायनो मानो संफाया जानांगौ आंनाव ओंखाम जाबोनो फैसा गैया आङो मालल' लानानै दानो फैगोन बिदि खोथा थगायना गालांबाय आरोखि ना जोंखौ ओमफ्राय बियो गाव ओंखारलांनाय समनिफ्रायनो बिमायाथ' जोंनो खोन्थाबाय आंथ' एसे जानगार जायो नालाय बे न'नि ओमफ्राय बिमाया होनबाय नोंसिनि बिफानि फना ओरैबायदि सुइस अफ जाबाय ओरैबायदि खबर लालाय होनबाय खबर लायो लामा नायो बे मोनायानो दिनैसिम गैया आरोखि दाथ' डिटेल खोथाया बेनो जाहैबाय दा बिनानावा जोंना जाय दा लेखा फरायगासिनो दं जेनेबा कलेज फरायगासिनो दं बे दाख्लैफोर फन खालामनायाव बोरैबा आसलि बिसलि हमफ्लांबायबोनो बाबायाबो ओमफ्राय बाबाया जुदि हमनानै हरबाय थानाय समाव बियो हमनानै रायलायहरनाय समाव जोंना बिनानाव उन्दैसिना सोंदों जाहैदों सोंनानै बाबा नों अबाव दं होननानै बुंनायाव बे होनदोंनो मानो नांगौ जायगाखौलाय होनदों जाहैदों। थ' जोंनि गामियाथ' रुनिकाटा बिसिडिसिनि सिङाव थानो रुनिकाटा सा सालबारि होनो बर'आव ओरैनो इंलिसाव नर्थ सालबारि होनो दा आङो बे गामिनिनो एडभाइजार थ' नैबे न'खरनि अलेन बसुमतारी होननाया थांनाय 20 थारिख डिसेम्बर बेनिफ्रायनो बियो खोनानो मोननाय मथे खुंग्रिं बिसिडिसिनि सिङाव थानाय बुरबस्ति होननाय गामिनि बिजुलि मोसाहारि होननाय सानै साथामसो फिसाय लालाय गारलाय खालामग्रा हिनजावखौ लानानै अबा खारनानै दं होननाय जों मिथिनो मोनदों। दा बै हिनजावा लालाय गारलाय बेजों साब्रै होननाय जों मिथिगौ ओमफ्राय बेहा गोरलै गथ'बो दङ ओमफ्राय नैबे अलेन बसुमतारीयाबो गथ'फोर दङ बेहाबो हाबा जाबाय माखासे दा सासे फरायफुनाय दङ BA फरायगासिनो दङ फरायनाया मोजांथारमोन दा बिफा गैयि हिसाबै बिमाया दुखु जालायाव गोग्लैना दङ दा BA फरायनाय गथ'आ थाखा फैसानि एसे आंखालाव गोग्लैनानै खस्थ' जादों नंखायनो जों रायजो राजा हिसाबै खावलायनो लुबैदों गोख्रैनो बियो सप्तासेनि गेजेरावनो बे मिडियानि गेजेरजों फैफिननांगौ गामियाव
जुदि सप्तासेनि गेजेराव जुदि बे फैफिनाब्ला सोरबा जायखिजाया जोंनि बर' माहारियानो जा जायखिजाया बिथांखौ नुयोब्ला हमनानै दोननानै जानबुं नाम्बार होनाय जागोन बाहाय खबर हरथों आरो बिथाङा मोनथियोब्ला सप्तासेनि गेजेराव फैथों फैयाब्ला बेखौ जों गामियाव सोनाय जानाय नङा बियो ओरैनोब्लाबो सिगांथाराव जोंनि बर' माहारिनि मानसि नंखाया बियो सासे सिंह होमब्लाबो जों बर'आव बजबना लादोंमोन दा गथ' गथाय देरलायनानै फिसौ फिथा मोनलायनानै 52 बोसोर जालायनाय सासे बोराय बैसोनि मानसिया बे आखुआव थांनायखौ जोङो लाजिनाय मोनदों जाहाथे खावलायदों जोङो रायजो हिसाबै रायजोनि जानानै फैफिनथों गथ' गथाया सातजालायाव गोलैदों ओंखायनो गथ' गथायनि इयुनखौ नायनानै फैफिननायखौ जों खावलायदों थाबैनो जुदि फैफिनाब्ला बिनि जेसेबां हा हु दङ जों हिनजावनि नामाव ट्रेन्सफार खालामजोबनानै बेखौ हाबहोनाय जानाय नङा।